हेल' लोगोफोर खुलुमबाय आं दा बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों लोगोफोर मेला जादों बेखौनो नायनो नागिरदों आङो लोगोफोर मा रोखोम जादों नायनोसै आङो न'आव दंफैयो आरोना लोगोफोर आंनि बिमानि न'आव आइनिमोननि न'आवहाय दंफैयो लोगोफोर ओमफ्राय जों दा बावखुंग्रि हाजोआव बेरायहैनो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंना मामियाबो रेडि जाखाबाय बोरै मामि थाङो नामा खोन्थाहरदो मामि मा थांनो नागिरदों बाय बाय आङो मेलायाव थांनो नागिरदों बबे मेलायाव चन्द्रफारा मेलायाव चन्द्रफारा बावखुंग्रि हाजोआवसो होनो बावखुंग्रि हाजोआव नङाला नङाबा माथो नोंगौ माया जानला मोनला होनखायो थांगासिनो जों लोगोफोर मोनालायबाय आरोना सफैबाय जों नै लोगोफोर फिदिंनाया सासे जिरायनानैल' थाबायमोन बेखौ गेजेराव सोनांगौमोन मामि फिदिं नायलोगोफोर नायलाय दालाङा नै मोनाबाय सानाव लानो मोनबा मोजां जागौमोन लोगोफोर भिडिअ नायलाय एम्बु गादों एम्बु नायलाय लोगोफोर मा बुस्थु बियो बिफां ना मा बुस्थु एकदम आयौ नैबे माबा आरो मा होनो बेखौ खारौ खान्दाय बिबारजों फैलाय माबायदि डेक'रेट खालामदों ओमफ्राय नैबे मा बेगरथाय मिथिला नोगोद साइज नुखादों आरोना सानावबा मोजां नुगौमोन लोगोफोर लाबाय आं लोगोफोर नैबे मालाखौ दोंसे लाबाय सनानि दैनो बियो सनानि दै हय ना गल्डेन फानि नै बेखौ लाबाय लोगोफोर लाबाय लोगोफोर आङो मोनाजों जाबजों भिडिअखौ मोजाङै लानाय जायासै आं गाबोन सानाव थांफिननानै मोजां भिडिअ लानो नाजागोन
आंनि दिनैनि मेलायाव थांनाय भिडिअखौनो जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामना होदो, शेयार खालामनानै होदो आरो चेनेलखौ हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। आं गाबोन हाजोबो गाखोहैगोन लोगोफोर। उन्दुसै लोगोफोर, होनबा बाय बाय, गुड नाइट।